हेल' गाइस, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि तुफान दैमारि एडिसनाव दिनैनि बे गुबुन गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। ओमफ्राय दिनै नोंथांमोननो भिडिअ शेयार खालामना फैलायबाय आरो मा शेयार खालामनो हायो शेयार खालामलांसैलाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ओमफ्राय बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो स्टार्ट खालामसै। फैफादो आंजों लोगोसे आं मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै। ओमफ्राय जोंहा दिनै माबा आरो माइ गोरलैखौ माबायाव दुलियाव सोगोन आरो गायसिमोन। ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ लाना फैबाय आरो गायसिमना नायनानै होदोलाय आरो अननानै लोगोफोर। ओमफ्राय आङो नैबे बारान्दानि माइखौनो सोग्रोगोन आरो दुलियाव। ओमफ्राय नैयाव माखासे दं आरो ओमफ्राय नैबेखौ सोग्रोनोसै आरो दलिसे जागोन ना जाया एसे फोरानसोनो मोनबा आराम जागौमोन। गुवार फिनलानानै सिदोब सिदोब सोनाय जासिगोन आरो नैनिखौ माखासे सोनोसै ओमफ्राय बैनिखौ हरथोंसै सिलानिखौ बैखौ सोनोसै ओमफ्राय बस्तानिखौ सोनोसै बे बस्तानिखौ सोनोसै ओमफ्राय नैबे बारान्दानिखौ खावसेनोसै ओमफ्राय बै सिलानिखौ हरथोंसै फानहरथोंसै सिलानिखौ नैबेयावनो सोगोन आरो आं गायसिमोन दुलि बहायना दोनखाबाय नै दुलियाबो प्लास्टिकनिसो गायसिमोन जोंना बेयावनो सोगोन आरो नैबेयावनो सिगां नै बै खथासआव दोनोमोन आरो ओमफ्राय बेयाव लाबोबाय आरो नै लोगोफोर सोखांबाय आरो दुलि गेजेर नांहांबाय आरो गायसिमोन ओमफ्राय दंबावो आरो लोगोफोर। ओमफ्राय नै दुलि बुंबाय आरो गायसिमोन ओमफ्राय बेखौ आङो एसे थुसोबावनो नागिरदों आरो एसे दोनजाबावनायनि गायसिमोन खैमन जायोथाय मिथिया आरो बेखौ सुनानै सोफेराखै आरो बे दुलियाव आन्दाजाव 15 मनफोर जाथावथाव आरो बाराबो जानो हागौ गायसिमोन मोजां माबानानै माबानानै सोबा आरो सुनानै सोफेराखै आरो गायसिमोन ओरैनो आन्दाज जानला मोनलासो सुनानै सोलाबायो आरो जोंहा नै लोगोफोर। ओमफ्राय दुलि फुट थिक जाबाय आरो नै गायसिमोन खैमन जाखोथाय फात्ता गैया। ओमफ्रायो अन्थाइ ओमफ्राय खासि माबाना दोननोसै आरो अन्थाइ थाइनै दोनबाय आरो गायसिमोन अन्थाइ थाइनै खासि अन्थाइ थाइनै दोनबाय आरो ओमफ्राय हायाव एसे दंबावो आरो बस्ता गांनै गांथामसो जाबावगोनदां ओइनै बस्ता गांथामसो जाबावगोन आरो गायसिमोन बियो नै ओमफ्राय नै बेखौ बेयाव बस्तायाव बेयाव सोनायाव मनबा दं आरो जोंहा आमाइमोनहा लांनायमोन सिगां बदल लांथ'नायमोन आरो गावस्रा जानो गैयामोन आरो मानसि बुरजा नालाय थोआ ओमफ्राय जोंहा हरनायमोन आरो बदल ओमफ्राय मैयानो हरबाय आरो बिस्राबो नाबाय ओमफ्राय हरखाबाय आरो लोगोनो ओमफ्राय बिजों फानसिगोन आरो 10 मन फानगोन होनदों आरो एसे फैसा नांगौ जादों बिनिखायनो फाननो नागिरदों आरो नङाबालाय फैसा नाङामोनबालाय फाननाय जानाय नङामोन आरो ओमफ्राय बेलेगफोरनिफ्राय बेसे सफैयोथाय मिथिया आरो बेलेगफोरनावलाय मोननो दङ
बिदिनो 50,000सो दङदां आरो ओमफ्रायो बाद बाखि सोरबा हरो सोरबा माइ हरो सोरबा फैसा बुजायो आरो सोरबाथ' माइखौनो हरस्रायाखै दिनैसिम बोसोरनै बोसोरथाम जालायलायबाय आरो गायसमोन ओमफ्राय आं दुलियाव बुंजासे सोबाय ओमफ्राय गलांफुलायबाय गायसमोन ओमफ्राय दा हायाव एसे दंबावो आरो ओमफ्राय बेखौ बस्थायाव सोना दोनथ'नोसै आरो ओमफ्राय बै बाहेरनि सिलानिखौ ओमफ्राय फानगोन आरो फैसा नांगौ जादोंनो बाबानो बेनिखायनो फानगोन आरो ओमफ्राय बेलेगनाव एसे मोनबोनो दं आरो बेफोरखौ ओमफ्राय दुलि मोनसेसो माबाबावनानै सोनोसै आरो सोना दोननोसै ओमफ्राय जोंहा बाख्रि गैया आरो ओरैनो डाइरेक्ट माबायाव दोनहरनो प्लास्टिकनि दुलियावसो सोना दोनो आरो गायसमोन दुलि मोनसे जाबाय आरो ओमफ्राय आइया दुलि मोनसे बायबावनो होनदों आरो दा सानदेखालि फैगोन सानदेखालि लाबोसिगोन आइया लोगोफोर नैबे बाल्थिंजों फटिक संबा 12 केजि जायो आरो गायसमोन सुनानै नायबाय आं बेसेबां जामारथारो बे बाल्थिं गंसेयाव होननानै 12 केजि जायो आरो गायसमोन ओमफ्राय दाथ' दुलियावबो 40 जाबाय ओमफ्राय बस्थायावबो सोखांबाय आङो गायसमोन ओमफ्राय दुलियाव बाल्थिं बेसे हाबखो आं बेखौ मिथिला आरो ओमफ्राय बस्ता गांब्रैनिखौ हिसाब दं आरो नैबे गांसेयाव बाल्थिं मोनथाम बेयाव मोनथाम ओमफ्राय बेयाव मोनब्रै ओमफ्राय नैबे मोनथाम आरो मोनथाम बेयाव गासै 9 ओमफ्राय 13 बाल्थिं दं आरो गायसमोन नैबे बस्ता गांब्रैयाव ओमफ्राय बाबाया नैबे बारान्दायाव जोंहा बाबाया नैबे बारान्दायाव माबा सुना दोनदोंमोन आरो मैया मंगलबार खालि बेलासि सुना दोनदोंमोन 80 बाल्थिं होननानै बुंदों आरो ओमफ्रायो 80 बाल्थिं बेयाव जाजोबासै आरो गायसमोन बेयाव 80 बाल्थिं थांबाय आरो गायसमोन ओमफ्रायो नैबेयाव बेसेबां दंबावोथाय मिथिया आरो 80 बाल्थिंआनो बारायानो जाहैबाय आरो माबा आरो 81 ओमफ्राय बेयाव मोनसे दोनहरबाय आरो आं गायसमोन ओमफ्रायो बेयाव 22 बाल्थिं जाबाय आरो गायसमोन 22 बाल्थिं आं बाल्थिंसे दोनहरनायजों नैबेयाव बेनि गोदिखौ बेयाव दोनहरदों आरो आं गायसमोन बेयाव 22 बाल्थिं दं आरो ओमफ्राय बेखौ फानगोनसो आरो गायसमोन बेसेबां जागोनथाय बेयाव सुबासो मिथिगोन आरो मनबायानो जागोनदां ओमफ्राय नैबेयाव मनबा सुनानै सोखानायसो आरो बियो जोंहा आमाइमोनहानिफ्राय लाबोनाय बियो गायसमोन बेसेबां जामारो होननानै सुना नायथारनायमोन आरो आं बेयाव बाल्थिं ओमफ्राय एखे सं सुथारबा बाल्थिंसे माबा 12 केजि जायो आरो गायसमोन सानना नायहरदो होमबा गासै सानना नाहरदो आरो गायसमोनबा बेयाव बस्ता गांब्रैजों दुलिजों गासै माबा हाबबाय आरो 81 हाबबाय आरो 81 बांद्राय 40 सोआखै आरो आं गायसमोन एसे माबा आरो एसे खंख्ला आरो होमबा गासै 80 ग्रोबखौनो लादो ओमफ्राय सानहरदो बेसेबां जायो आरो 80 ओमफ्राय 12 केजि आरो बाल्थिङा 80 आरो 80था बाल्थिं माबाबाय आरो सोबाय आरो ओमफ्रायो बाल्थिंसेयाव ओमफ्राय जेनेबा फारलानिखौनो हमदो आरो बेसेबां जायो माबानानै नोंथांमोना खैमन जायो नोंथांमोना प्लास खालामनानै खोन्थाहरदो आरो 80 बाल्थिं ओमफ्रायो फारलानिखौनो हमबाय आङो सेरनैखौ हमबाय थाला आरो गायसमोन खैमन जायो ओमफ्राय खोन्थादो आरो ओमफ्राय आंबो दा सम मोनबा हिसाब खालामनो आं खैमन जायो गासै ओमफ्राय हिसाब खालामनानै मोनबा गायसमोननो खोन्थागोन आरो आङो भिडिअनि गेजेरजों गायसमोन ओमफ्राय आं ओंखाम जायाखैमोन आरो एखे माइखौ दुलियाव सोग्रोजोबना लाबाय आरो गायसमोन मावाबाबो उफाय गैया मावनांगौ गोनां जायो जा बाबाया माबा सावथालफोरनि मन्दिराव माबा हाजिरा मावहैदों आरो माबा फिन्टिंटार सोंनाय ना मानाय आरो ओमफ्राय जोंहा आइया बिदिनो बेहाबो संनाय खावनाय माबा माबिफ्रावनो बेस्थ' थायो नालाय ओमफ्राय दायो गाबोन बाजाराव लांनो बेसर मैगं फुहैदोंलाय आरो ओमफ्राय आङो एखे मावजोब्बाय आरो गायसमोन हारसिंनो दुलियाव सोखांबाय बस्थायाव सोबाय ओमफ्राय नैबेखौबो आराम माबानानै दोनबाय आरो ओमफ्राय बेखौ फानगोनसो आरो गायसमोन फैसा नांगौनो बाबानो एसे खारनो नागिरदोंनो गायसमोन मिथिया आरो माबा गय गायनाय मानाय माबा माबिनि आरो बिदिनो एसे एनै मानिबा खारनो नागिरदों आरो बिसोरो सानै साथामफोर लोगो दंदां आरो गायसमोन 2टा माबा जाबाय आरो 42 जालायबाय आरो 42 जाबाय आरो गायसमोन टाइमा ओमफ्राय आं दायो आथिं आखाइ सुस्रनानै ओंखाम जानोसै ओमफ्राय बांद्राय बेलासि गैयाखैमोन नालाय ओमफ्राय दाहाय दुगैनोसै आरो गायसमोन ओमफ्रायो जोंहा आइया गाबोन बाजाराव लांनो बेसर मैगं फुहैदों आरो ओमफ्राय र' आं एसे देखायहैनो नोंथांमोननोबो खनसे बाबाया खदालजों जावग्लिना फोदोंमोन आरो ओमफ्राय गिदिर जाबाय आरो दसेनो ओमफ्राय लाइआ फिसासो आरो ओमफ्राय बेसरा थाब देरो नालाय बेसरखौ दा फुगासिनो आरो गाबोन बिस्थिबार लांनो आरो बिस्थिबार बाजाराव लांनो आरो ओमफ्राय आंबो जावबासो जागोन ना मागोन बिदि सानबाय थादों आङो
10 केजिसो जावबा जासिगोन आइनाव सोंहैग्रोनोसै आं र'। गाइसमोन नै माखासे फुखांबायमोन आरो आइया बेयाव 20 मुथा ओमफ्राय बेयाव 10 मुथानि मुथासे नांबावगौ आरो नैथिं फुगासिनो दं आरो अबा जायाखै नै गाइसमोन रानथें जादों हासार गैयियाव ओमफ्राय हासार गोनां गोनाङाव ग्लब ग्लब जादों आरो नै जावग्रोना फोनाय दल'सै नै गाइसमोन बोथिसे जाबाय नामा बोथिसे जाखांबाय आरो नैथिंआ लाइ आरो नै जा रोजा फोना होदोंलै नै लाइखौनो फुख'ना होबासो देरगोन बियो थैब्र' जादों दालै ओमफ्राय नै आं खनसे पियास गायनाया नै रज'जोब्बाय लाइन मोननैल'सोमोन आरो अबा बेराखैदांलै सेवदोंदां दासो गदाय बेरदों नै गोरलैनो गायबावनो मोननायबा आराम जागौमोन सेरसेसो लावआबो जोंना नै थाइगासिनो गाइसमोन नै थाइसेया लांजागोन ओमफ्राय नैबे थाइसे ओइथिं फिसा फिसा दंबावो आरो दंफां बोरायबाय आरो बारा मोजां जाला खहे जाबाय नैथिंजाय एसे मोजां दं आरो नै लोगोफोर नै माइया मोनजोब्बाय आरो आरामनो हाजासिगोन हागासिनो आरो इथिंजाय हागासिनो ओइ ट्रेक्टरजों दैखोदों हनै सोरहा रोगादोंथाय ओइयावबो हागासिनो नै गाइसमोन नैयो सावथालनिसो आरो नैबेयो जोंहानि खाथिना हाथ'वाखै मोनजोब्बाय आरो हाजानाय जाबाय जोंना सिबिङा दाबो रायाखै मालाय सावथाला हाबायानो जोंना फोनायानो गदाय जादों नै बैना हाबायानो मालाय ओइ रजं नुदोंना हाबाय दिनै हादों आरो गाइसमोन ओमफ्राय जोंना बै आं माइ सोनाया दुलियाव माबा हाबबाय आरो गासै 18 मननि बारासो हाबदों आरो माइया ओमफ्राय बस्ता गांब्रैजों 3 मन फारलानै आरो गाइसमोन गासै ओमफ्राय बेसेबां जाखो माबा जाबाय आरो बे दुलियावथ' 18 मन बारायानो जागोनदां बाल्थिंसेयाव 40 बा किसं 40 थारबा माबा जायो आरो 12 केजि जायो आरो आङो ओमफ्राय आं सेरनैखौ लाजोबबावाखैसो आरो माबा 18 बा 19 मनानो जानो हागौ आरो गाइसमोन मोजां हिसाब खालामोबा आरो ओमफ्राय आं ओरैनो आन्दाजै बिदिनो 18 मन बारा दोनदों आरो बे दुलियावहा ओमफ्राय दायो बस्ता गांब्रैयाव माबा हाबदों आरो बस्ता मोनसेयाव बाल्थिं मोनब्रै ओमफ्राय मोनथामाव मोनथाम हाबदों आरो बाल्थिं मोनथाम ओमफ्राय फारलानै खरि हमबा बाल्थिं मोनसेयाव बेसेबां जायो गासै माबा जायो आरो मनथाम फारलानै जायो आरो गाइसमोन ओमफ्राय गाइसमोन बे दिनैनि भिडिअखौ आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला बेखिनियावनो फोजोबनोसै आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो गाइसमोन बुंनायफ्रानो जालायलाङा गाइस बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय